हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ बरायलायबाय। दिनै आङो दा बयलार संनायदो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आंनि दिनै बेदर संनाय भिडिअखौ नोंथांमोना बोरै सङो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। नै लोगोफोर, आं दा बेदरखौ दै होनोसै। दा आं बेदराव दै होनोसै लोगोफोर। दा आङो रावबो गैया, आं हारसिंसो दा न'आव। बेखौ आं दै होनानै खोबना होनोसै दा। नै लोगोफोर, आंनिया दा बेदरा मोनबाय आरो आंनि बेदर संनाया दा मोनबाय। बेनि उनाव संना लागोन आं आलुजों ना। नै लोगोफोर, आं दा ओंखामखौ जानोसै। बियो आलुजों ना, ओमफ्राय बियो आलुजों बयलार। दा ओंखामखौ जानोसै आङो। नोंथांमोना नायनानै भिडिअखौ कमेन्ट खालामबानो जाबाय। दा जानोसै आं ओंखामखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्ट बानायालासिनो थानाङा। आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।